खुलुमबाय स्टुडिअ आं नायद राजीब बसुमतारी बाक्सानि 20 नं मथंगुरि हाटापारायाव बीपीएफ दोलोआव गासै सा 90 सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै दिनै जयनिं जाफैनाय नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय 20 नं मथंगुरि हाटापारायाव बीपीएफनि मावख'आव फैनानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 90 सोद्रोमाफोरा जयनिं जाफैदों। थामहिनबा एआईयुडीएफ बीजेपी यूपीपीएल दोलोनि बिथांमोना फैनानै बीपीएफ दोलोआव जगदान होफैदों आरो बिथांमोना खौराङाव फोरमायदों दि दानि गोदान सोरखाराव थानानै जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। बेखायनो जों थांनाय बोसोरफोराव बीपीएफ सरकार थानाय समाव गासै खामानिखौ जों मोजां मावनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखायनो जों दिनै गावनो गोसो जानानै दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन भिसिडिसिनिफ्राय फैनानै सा 91 सोद्रोमा जगदान होफैदों होनना फोरमायो। दिनैनि जयनिं हाबाफारियाव नुजाथिफैदों 21 नं सालबारि बीपीएफ दोलोनि एमसिएलए जय मोसाहारि आरो बिथांजों लोगोसे प्रबिन बर' मिरु बीपीएफनि नेहाथारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन बीपीएफ दोलोनि बिबानगिरिफ्रा नुजाथिफैदों। बे हाबाफारियाव बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। जोंनि भाटापारानि बीपीएफनि पार्टिनि अफिस बेयाव मटामटी 91 इउडीएफनिफ्राय 11 जन बेनिफ्राय बीजेपीनिफ्राय 20 जन आरो ओरैनो माखन सरगियारि बा कमन मानसि आरो 91 दिनै माबाया जोंनियाव सोद्रोमाफोरा रायजो राजाफोरा बीपीएफ दोलोआव जइन जादों। जइन जानाय कारना मा बियो जे प्रमद बर'नि लिडारशिपआव बिटिसिआव गभर्नमेन्टआ बे गभर्नमेन्टआ दिनै बयनिबो गेजेराव बयनिबो डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि मावनांगौ बेखिनि मावनो हायाखै। कारण अलरेडि बिटिसि गभर्नमेन्टआ हाग्रामा महिला बिथांनि लिडारशिपआव जों बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि मावबोदोंमोन बिनिसाय बिसोर साबसिन मावनो बियो हायाखै आरो हानायबो नङा। कारण बियो जि बयबो कमिउनिटि बयबो बिटिसिआव थानाय बय कमिउनिटि मानसिफोरखौ लानानै जिबायदि दावगानांगौ बयखौबो बिसाखाव लाखिनानै जिबायदि दावगानांगौ बेबायदि दावगानो हायाखै आरो दावगानो हायिनि थाखायनो दिनै मानसिफोरा बिभिन्न कमिउनिटिनि मानसिफोरा दिनै बीपीएफआव गोदानै जइन जाफिनदों। कारण बै मानसिफोरा नुदों जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि लिडारशिपआव बिटिसिआ जिबायदि डेभेलपमेन्ट जादोंमोन लामा बा शिक्षानुष्ठान एडुकेसन इन्स्टिटिउट बिभिन्न एंगोलाव जि डेभेलप जादों बेखौ दिनै गोदान सरकारा हायाखै आरो बेयाव माने दुखुनि बाथ्रा मा जे 6 सिडिउलाव जोङो माने मुभमेन्ट जिथु मुभमेन्ट जानाय बिटिसि एकर्ड जादोंमोन 2003आव 2003आव जिथु बिटिसि एकर्ड बै एकर्ड अनुसरि जोङो मटामटी 40 डिपार्टमेन्ट इन्डिपेन्डेन्टलि माने सालायनो थाखाय जोंनो राइट दङ एग्रिमेन्ट हिसाबै एकर्डआव बे खिन्थु बिथां प्रमद बर'नि लिडारशिपआव मा खालायदों दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ डिसि देखायखाना जिहेतु डिसिआइआव स्टेट गभर्नमेन्टनि मात्र जास्ट नडेल अफिसार हिसाबै दंमोन बिटिसिआव एक इन्टारफेयार खालायनो हाया। दिनै बिनि दायित्व होनाय लोगो लोगो जोंनि जिथु पावार 16 डिपार्टमेन्टआव बे पावारा गोमालांदो। दै बिफिदिबोला बेखौ नुनानै बर' रायजो राजाफोरा मुभमेन्ट खालायनानै बिटिसि एकर्ड लाबोनानै दिनै मा नुदो गामि दानख'नायनि बाथ्राबो फैनो मोनदो बिटिसिनिफ्राय गामि दानख'नाय जागोन बेफोर फैदो माने जिবিলাক माने मावनो नालगा बाथ्रा बेफोरखौ मावनायनि जिथु लामा नुदो बेखौनो रायजो राजाफोरा बाय दुखु मोननानै दिनै जे कम्पेयार खालायदों मानसिफोरा हाग्रामा महिलारिनि लिडारशिपआव बिटिसि गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांनि लिडारशिपआव बिटिसि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्ट मोननैखौ लानानै मानसिफोरा दिनै कम्पेयार खालायदों सोर साबसिन महिलारि ना प्रमद बर'। सिगाङाव महिलारिया मा मावदोंमोन दा प्रमद बर' बिथाङा मा मावदो बिटिसि गभर्नमेन्टआ मा मावदो बेखौ कम्पेयार खालायनानै नुबाय जे दिनैनि दिनाव जे हाग्रामा महिलारिनि जिथु लिडारशिप जिथु गभर्नमेन्ट बियो प्रमद बर'नि गभर्नमेन्टनिफ्राय साबसिन आरो बेनिखायनो मानसिफोरा दिनै लासै कमन पिपुलफोरा मानसिया लासै बीपीएफनि प्रति बेसे आकृष्ट जानो हमदों। गतिके गोदान जायगायाव दिनैनि बायदि बिभिन्न कमन जेनेरेल मानसिफोरा जोंनि लोगोआव जइन जानो हमदों। गतिके जोंहा मोनसे माबा दङ जे नेक्स्ट गभर्नमेन्टखौ जों लाफागोन कारण दिनै ओरैबायदि जादों जे बिटिसि गभर्नमेन्टआव बिटिसि एरियायाव बीपीएफनि अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टि गैया। कारण बीपीएफ दला এনেকৈ मोनसे पलिटिकेल पार्टि जि पलिटिकेल पार्टिया सब कमिउनिटिनि मानसिखौ लानानै जों दावगानो हादों आरो सब कमिउनिटिनि मानसिनि माने गोसोआव जों बीपीएफ दला हाबनो हादों जों एक्सेप्टेबल वी आर दि एक्सेप्टेबल इन माने कमन अल कमिउनिटिस
खिन्थु बिथां प्रमद बर'आ सब कमिउनिटिनि मानसिनि गेजेराव बिथांनि जिथु आइडिअल'जि बे आइडिअल'जिखौ फोसावनो हायाखै बा लांनो हायाखै केरि आउट खालामनो हायाखै 91 टटेल 91 मानसि बेयाव प्रफेसारबो दोङो सोरबा एबिबिपि खालायनाय गिदिर लिडारबो दोङो स्टेटनि लिडार दोङो कलेजाव बहुत बोसोर जेनेरेल सेक्रेटारि एजिएस जानाय बा दिनै बिफिदि बिभिन्न अर्गेनाइजेसन मावनाय दोङो आरो मटामटि कंग्रेस दलाव बहु बोसोर खामानि मावनाय बहुत कर्मि दोङो बे कर्मिफोरा दिनै जोंनि पलिटिकेल पार्टि जोंनि पार्टियाव जइन जादों আজি আমি বৃহৎ আকাৰে মথনগুৰি সমষ্টিৰ BPF কাৰ্যালয়ত আমাৰ মথনগুৰি সমষ্টিৰ মোটামুটি 100 এবভ বেলেগ বেলেগ দলৰ পৰা আমি আহি ইয়াত জইন কৰিছোহি আমাৰ আজি BPF দলত জইন কৰাৰ মূল কাৰণটো হৈছে আমি যোৱা 17 বছৰে আমি BTCত BPFৰ শাসনভাৰ দেখা পাইছোঁ BPFৰ শাসনভাৰত হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত আমি বহুত কাম কাজ হোৱা আমাৰ চকুত পৰিছে আমি যদিও বেলেগ দলত আছিলোঁ বেলেগ দল মানে আমি বেলেগ দল বুলি নহয় আমি নিৰ্দলীয় লগত আছিলোঁ সঁচা কথা কিছুমান আমাৰ আছিল বিজেপিৰ লগতো আছিল কিছুমান ল'ৰা কিন্তু আমি এই এটা বছৰত যি প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰ এই প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰৰ যি ৰাজনৈতিক পৰিকল্পনা আমি দেখা পাইছোঁ এই ৰাজনৈতিক পৰিকল্পনাত আমাৰ যিবিলাক অন্য জাতি জনগোষ্ঠী আছে তেখেতসকলৰ মাজত বিতৰণৰ যি ব্যৱস্থা বা যিবিলাক কাম কাজৰ আমাৰ চকুত পৰা নাই আমি যেনেকুৱা আমি তাৰ মাজত এটা আছে আমাৰ যি মাটিৰ পাট্টাৰ যি ভূমি বিতৰণ বা মাটিৰ পাট্টাৰ যিটো কিনা বেচাৰ আমি পাৰ্মিশ্যন আগত হাগ্ৰামা মহিলাৰ চৰকাৰ থাকোঁতে আমি পাৰ্মিশ্যনৰ কাৰণে কোকৰাঝাৰত গ'লি আমাৰ পাৰ্মিশ্যন অতি সোনকালে হৈ গৈছিল কিন্তু এতিয়া আমাৰ সম্পূৰ্ণ পাৰ্মিশ্যন এইবিলাক বন্ধ কৰি দিয়া আছে আৰু আমি দেখা পাইছোঁ যে আমাৰ যি BTCৰ যিবিলাক বিভাগ আছিল বিভাগসমূহ আমি দেখা পাইছোঁ যে ৰাজ্য চৰকাৰলৈ স্থানান্তৰিত কৰা দেখা পাইছোঁ গতিকে ইয়াৰ ক্ষেত্ৰতো আমাৰ বহুত সমস্যা হৈছে আমাৰ বিতৰণত BTCত বহুত বিতৰণত আমি ভাগ বিতৰণত বহুত অভাৱ পৰিলক্ষিত হৈছে সেয়ে আমি আজি আগন্তুক দিনত হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্ব যাতে আৰু BTCত চৰকাৰ গঠন হয় সেইকাৰণে আমি এই মথনগুৰি সমষ্টিৰ পৰাই আজি আমি হাগ্ৰামা মহিলাৰ জয় জয়কাৰ আৰম্ভ কৰিছোঁ মোটামুটি 120 জন মান জইন হৈছে হাউলি আঞ্চলিকৰ হাউলি 4টা প্ৰাইমাৰী আছে হাউলি 4টা প্ৰাইমাৰীৰ পৰা মোটামুটি 70-80 জন আৰু আমাৰ গোবৰ্ধনা নিমুৱা মহিৰাজাৰ মইনামাতা বাৰাপেটা আজি VCDCৰ পৰা মোটামুটি 40 জন 50 জন মানুহ আহি ইয়াত জইন হৈছে এনে টোটাল কিমান কৰি গৈছে 120-30 মান হৈছে আজি অটাপাৰা BPF অফিচত আমি 20 নং মথনগুৰি সমষ্টিত মোটামুটি 100ৰো অধিক লোকে আমি BPFত যোগদান কৰিলোঁ আৰু BPF দলৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈ প্ৰত্যেকজনে BPF দলক আঁকোৱালি লৈছে আৰু পৰৱৰ্তী সময়তো তেওঁলোকৰ নেতৃত্বত এক বৃহৎ মথনগুৰি সমষ্টিত উন্নয়ন সাধন হ'ব বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু BPF দলে আমাক আদৰি লোৱাৰ বাবে মই তেওঁলোকক আন্তৰিক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আমাৰ ফালৰ পৰা তেওঁলোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ প্ৰায় 100ৰো অধিক লোকে আজি BPFত যোগদান কৰিছোঁ The World Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिविजुअल कटेज,
माल्टी क्विजिन रेस्टुरेंट, जिप्सी साफारी, एलिफेन्ट साफारी, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटी बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design, impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।